रैमालि आइ हा बहा थांखो बेलाय आं जि खिनो ओंखारथारबाय ह बेयाव माइ लामदोंमोन आङो दसे दानो दाउआनो गारनो हानाय नङा नायफैलाय आइ दसे नायफैलाय दा फरायफिननो हागोन आइया आंखौ मानो लेंहरनायमोनथाय आंबो फेन गाबनायजों खोनायासै ओइ आयै माइयावसो दाउ नायनो लेंहरदोंमोन खोमा बियो अबाव थांखो दालाय आयै दाउखौबो नायगोना नायाखैहाय बे रैमालियाबा दाउखौ नायमाराखैथ' बियो आयै माइखौ जाजोब्बाय आयै नों आंखौ लेंहरदोंमोन आं एसेबो खोनायाखै हनै आङो फेन होनानै बिजाबावनो जिरायगासिनोमोन फरिखायाबो बावला नालाय मास्टाराबो सुटि होदों न'आव फरायनो चान्स होदों फरिखाया फैगौ अक्ट'बरनि 20 तारिखआवनो बिनिखायनो आङो फेन होनानै न' सिङावनो बिजाबाव जिरायबाय थादोंमोन आयै औ आइ लेंहरदोंमोन आं दसे माइ नायथों होननानै आं बिराद खिनो ओंखारथारदोंमोन ना जेबो नङा आइ लेखा फरायदोंबालाय जेबो नङा आंलाय बेखार ओरैनो जिरायबाय थादों खोमा सान्दों फरायनांगौसो आइ फरायनांगौ आजिखालि लेखा फरा गैयाबा जेबो जाया आइ दिनाव खाना मानसिफ्रा सिनाया लेखा रोङाबा बिदिनो नाजा आइ फरायनानै साकरि लानो जोंहा सोर दङ रावबो गैया आइ बिमा फिसा सानैल' आं बिदिनो हाजिरा मावनानै फोरोंगोन दे आइ दे फराय दे जेबो नङा औ जागोन आयै नों बुंनाय बायदिनो जागोन नाजानायगोन मोनगोन ना मोना नाथाय साकरिखौ लानो होनबा रावबो मोना आयै हाजार थाखा फैसा गारसोमनानै होबाबो मोना खाफालनि लिरनायसो आयै ओरैनो मोना साकरिखौ थेवब्लाबो आङो नोंनि बुंनायलाय नाजागोन आयै मोनगोन ना मोना नायनायगोन दे औ नंगौथ' आरो आइ साकरिखौ लानो होनबा जाहा थाहा मोनलाबाया दे माथो खालामनो आइ मोनाबाबो जिखिनि नोंनि फरायनो हानाय बायदिखौ फरायदो आइ जेबो नङा आयै दे होनब्लालाय नों बेयावनो जिरायथ' आङो न' सिङाव बिजाबखौ दसे लाहैफिननोसै सान्दुङाबो बिराद गरम बोथोराबो जेरावबो थांनाङा बेयावनो जिरायबाय था आयै औ जागोन दे आइ थां फराय थां आइ थां